धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै थामनै बोसोरसालियाव जथुमा आरो बे जथुमाजों लोब्बा लानानै मा हाबाफारि थांखि लानानै बे हाबाफारिखौ मावफुंनो सानो? धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 32 बोसोरारि जथुम्मा लोगोसेयै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 16थि बोसोरारि जथुम्मा बे मोननै आफादा खौसेयै जोङो मोनसे नेरसोन हिसाबै खौसेथिनि नेरसोन हिसाबै जों खौसे खुंदों आरो बेवहाय जोंहा माखासे थांखि आरो नोजोर दङ। स्पेसियेलि 27 जानुवारि 2020 मायथाइयाव जा एकर्ड जाबाय थामथि बर' गोरोबथा बे थामथि बर' गोरोबथानि उनाव जोंनि बिटिआरनि बायजोआव थालांनाय जायफोर ओनसोलफोर दं बै ओनसोलफोरनि रांखान्थि मोनथाय राजखान्थि मोनथाय समाजखान्थि सोलोंथाइ बे गासैबो मोनथायखौ लानानै जोंहा माखासे हाबा मावनांगौ दं खौसेयै। थ' बिनिखाय जोङो नैबे समाव सिरियासलि बे बाथ्राफोरखौ सावरायनांगौ मानोना आसाम सरकारनि जा पलिसि बा भारत सरकारनि जा पलिसि बै पलिसिफोरजों जोंखौ फ्राय डिभाइडेड खालामनाय बायदि जोङो जाखाबाय। दा बेबायदि हिसाबै जोङो आसामाव थालांनानै आसामनि रायजोफोरजों माबोरै जुजिनानै रायजो जागोन बिनि थाखाय जोंहा माखासे थांखि लानांगौ जाबाय आरो बै थांखिफोरखौ लानानैनो जों मैया जोंनि थान्दै मेलाव जों गुवारै सावरायदों आरो बेयाव माखासे जोङो थांखि लादों। दा जेरै मा होनो बर' कसारि वेलफेयार काउन्सिला जुदि जायोब्ला अब्ला जोङो बेवहाय माबायदि जोंनि फिउचार कर्स अफ एक्सना मा जागोन बिनि सायाव जोङो एसे सावरायदों। दा जोङो नायदों जोंनि सोलोंथाइनि जा अबस्था बायजोआव बे अबस्थाफोरखौ जों माबोरै फाहामनो हागोन बा फोसाबनो हागोन। दा बेफोरखौ लानानैनो जोङो मा होनो थामथि बर' एकर्डजों फैफानाय जा सेपारेट डिरेक्टरेटनि खोथा बे सेपारेट डिरेक्टरेटखौ जोङो आसामावबो इमप्लिमेन्ट गोख्रैनो खालामनांगौ बिनि जोङो दाबि दैखांदों। बेजों लोगोसे जोंनि थामोनथा रैखाथिखौ लाखिनो थाखाय जों बिटिआरनि बायजोआव थानायफोरा BKWC एबा बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ जोङो जोंनि आखाइजों सालायनांगोन, जोंनि आखाइजों जों सामलायनो मोननांगोन। बेवहाय राजखान्थि खालामनायनि गोनांथि गैया, राजखान्थिजों जों सोलिया। जाहोना जाहैबाय जोङो जिहेथु बर' रायजोफोरखौ लानानै बर' रायजोफोरनि गांनाय उखैनाय बर' सुबुंफोरनि जौगाथाय बेखौ लानानै जों हाबा मावनांगौ जादों। बेनिखायनो जोङो खौसेयैनो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्रा जमायै सावरायलायनानै जों बिनि थांखि लानांगोन आरो फिउचाराव बा इयुनाव जोङो जोंनि नोजोरखौ लानानै जिहेथु बर' रायजोफोरा दिनैसिमबो जोंनि साननाय हनाय जोंनि सोलिनाया दिनैसिमबो जौगाखां नङा। थ' बेनिखाय जों रायजोफोरखौ माबोरै कनसियास खालामनांगोन, एवारनेस माबोरै जों खालामगोन बे गासैबो बाथ्राखौनो जोङो डेलिगेटआव सावरायदों आरो बिनि थाखाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफोरजों जमायै हाबा मावलांनायनि थांखि लादों। बेजों लोगोसे जोङो BKWCआ जुदि जायोब्ला जोंनि गाहाय मावख'आ जोंनि धेमाजि जिल्लायाव जानांगौ होननानै जोङो मोनसे डिमान्ड मिरु आफादनिसिम बेखौ जों डिमान्डखौ लादों। दा बेवहाय जों मैया नायदों जेब्ला जोंनिया बे इस्युआ सावरायजेननाय जादोंमोन अब्ला साफ्रोमबो डेलिगेटआ बेखौ खौसेयै लुबैदों। जोंनि मोनफ्रोमबो दख'रा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि मावथिफ्रा खौसेयै लुबैदों। थारमाने बेखौ बुजायदों जे जोंनि धेमाजि जिल्लानि साफ्रोम मानसिया BKWCनि गाहाय मावख'खौ धेमाजि जिल्लायाव जाजानो लुबैदों। दा बेनिखायनो जों बेखौ डिमान्ड होदों आरो जों नायदों बेखौ गायसनफैनो थाखाय जेसेबां हानि गोनांथि, जायगानि गोनांथि बे अलरेडि जोंनि रायजोफ्रा बेखौ थि खालामनानै दोनखानाय जादों। बेनिखाय जोङो दिनैनि नैबे मैयानि डेलिगेटआव जोङो बेखिनिखौ सावरायबाय। लोगोसे दिनै जिहेथु जोंहा मा होनो नैथि सान हिसाबै जोंहा माखासे हाबाफारि दङ फिरफिला बिरहोनाय, बेखौ मानगोदार आफादगिरि बिथाङा बिरहोबाय। मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बेखौ जोंनि मानगोदार लेङाइ आफादगिरि बिथांमोना मावफुंजोब्बाय। दा बेबायदि हिसाबै जों नायदों जोंनि मा होनो जानो गोनां जा अपेन सेसन बे गेवलां मेला जोंहा जाफुंगोन। बेवहाय जोङो मोनसे थांखि आरो नोजोर दं जे जोंनि जा थामथि एकर्ड बे एकर्ड जाखांनायनि उनाव जनायाव रायजोफोरजों गिबि खेबनि थाखाय जोंनि मानगोनां आफादगिरि खौसेथि बर' सुबुं आफाद मिरुनि मानगोदार मिहिनीश्वर बसुमतारिया रायजोफोरजों थोंजोङै सावरायगोन गिबि खेबनि थाखाय एकर्डनि उनाव। दा बेनि थाखाय जों आसा खालामदों जोंनि रायजोफोरा मोजाङै बुजिगोन, मोजाङै आवगायलांनो हागोन। बेनिखौ जोङो नोजोर बोदों। बेजों लोगोसे जिहेथु जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलाव दं, मिसिं अट'नमास काउन्सिलाव जोंनि बर' गामिफ्रा नटिफाइड जानानै दं, बिनिफ्राय दिहुननांगौ दं। दा बेखौ जिहेथु मिसिं माहारियारि आफादफोरा
जोंखौनो खोथा होबाय थादों। बिनि थाखाय जोङो मिसिं अट'नमास काउन्सिलनि मानागुरि चिफ परमानन्द साङिया बिथांखौ जों हांख्रायहरदों। बिथाङा जोंनो खौरां हरदों फैगासिनो दं होननानै, थाबनो सफैसिगोन। दा बेबायदि हिसाबै जोङो मोनसे जोंनि गेजेराव जे फोथायलायनाय दं, खौसेथि दं, बेखौ जोङो मोनसे नोजोरसिम बा मोनसे लेभेलसिम जों लांनो नाजाबाय थादों आरो बेखौनो जोङो उनाव मावलांबाय थागोन। आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादजों मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, बारग' BLTआथ' जोंनि आगदा आखाइ बायदि जाबाय, सारेन्डार इन डिबि जोंनि आगदा आखाइ बायदि जाबाय। मोनफ्रोमबो आफादफ्रा जोंजों खौसे मदद होदों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंजों गोनां जानाय समाव जों बिथांमोननिफ्राय मदद बिदों आरो जों जेब्ला मदद बिदों अब्ला बिथांमोना जोंनो मदद होबाय थादों। दा बेबायदि हिसाबै जों सावरायलायबाय थादों। मिरु आफादावथ' जोंना खौसेयैनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद जों जमायै सावरायलायनायनि उनाव माखासे थांखि लादों। दा बेबायदि जादों। आरो जोबथारनायाव जिहेथु जोंनि मा होनो BKWCनि जा एकर्ड जाबाय, बे एकर्डखौ जोंनि साफ्रोम बर' रायजोफ्रा, जनाय हालामनि साफ्रोम बर' रायजोफ्रा बरायदों आरो जोंनि डेलिगेटआवबो जों बेखौ बरायनाय जादों। बे BKWC नि जिहेतु गाहाय मावखुलिखौ बेयावनो लाबोनो हागोन होननानै आसा होनो हायो नामा? बेयो जोङो 100% आसा होनो हायाखै। जोङो डिमान्डखौ होदों। जोंनि मिथिनायाव जोंनि आसामनि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया धेमाजियावनो जानांगौ होननानै जोंनो खोथा होदोंमोन। दा बेबायदि हिसाबै जोङो मोनसे आसा लानो हादों आरो बे आसाखौ लानानैनो जोङो दिनै डिमान्डखौ होदों। फारसेथिं BTCनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबाय थादों आरो जोंनि रायजो सभानि MP बिश्वजित दैमारि बिथाङाबो जोंखौ बारे बारे बुंदों जे गाहाय मावख'खौ नोंथांमोननि धेमाजियावनो लाबोनानै आरो बे काउन्सिलखौ जोबोद मोजाङै सालायनांगौ। जाय काउन्सिलाव कारापसन होननाया फैनाय नङा, जाय काउन्सिलाव साफ्रोमबो सुबुङा बुंनो मोननायनि मोन्थाय थागोन, बैबायदि मोनसे गोग्गो मोनसे काउन्सिल दाफुंनांगौनि थाखाय बिथांमोना जोंखौ खावलायदों। दा बिथांमोननि खावलायनाय आरो थुलुंगाजोंनो जोङो नैबे माखासे हाबाफारिफोरखौ मावफुंबाय थानो हादों आरो उनावबो जोङो बेबायदिनो थुलुंगाजों आरो थुलुंगाखौ लानानैनो जों उननि समाव हाबा मावलांबाय थागोन। वेलफेयार काउन्सिल आरो अट'नमास काउन्सिल बे मोननै काउन्सिलाव माखासे फाराग दङ। नाथाय जोंनि जानाखि वेलफेयार काउन्सिल जागोन, बे इन द लाइन अफ एक्जिस्टिं अट'नमास काउन्सिल। जों मिथिदों जे मोनसे हारिनि थाखाय मोनसे रायजोआव बा मोनसे स्टेटआव जोङो मोननै काउन्सिल होनो हाया। आरो मिरु सरकारनिफ्राय बेखौ होनो हाया, नाथाय स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ बानायनानै होनो हायो। दा जिहेथु जोंनि एकर्डआ मिरु सरकाराबो बेवहाय सिगनेटरि जाबाय। दा बेनिखायनो मिरु सरकारा जेब्ला अट'नमास काउन्सिलनि सायाव सिगनेसार होयोब्ला मोनफ्रोमबो भारताव जेसेबां स्टेट दं बा इउनियन टेरिटरिसफोर दं, बैफोराव बिसोरो एफेक्ट गोलैयो। दा बे एफेक्ट गोलैनायनि थाखायनो वेलफेयार सोदोबखौ दानदों, नाथाय गाहायाव मोनसे लाइन लिरदों इन द लाइन अफ एक्जिस्टिं अट'नमास काउन्सिल। थारमाने थाखानाय, दा जोंनाव आसामाव 8 अट'नमास काउन्सिल दं। बे 8 अट'नमास काउन्सिल थाखानाय बायदियैनो मोनसे वेलफेयार काउन्सिल जागोन होननानै बिथांमोना खोथा होदों। आरो जोंनो आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङा जोंनो खोथा होबाय थादों, नोंथांमोना नामा वेलफेयारबाबो गासिबो एक्टफोरा नोंसिना अट'नमासजोंनो एखे जागोन होननानै बिथांमोना एक्टखौ अट'नमास बायदिनो पास खालामनायनि खोथा जोंनो होबाय थादों। दा बेबायदि हिसाबै जों सानदों वेलफेयार होनोब्लाथ' बे अनसुंथाइ, जोंना बेवहाय वेलफेयाराव नेम मथेथ' जोंनियाव समस्ति दानाय खोथा गैया, इलेक्सननि खोथा बे गैया। नाथाय आसाम सरकारा जोंखौ बुंबाय थादों BKWCआ इन्टारिम काउन्सिल दायालासिनो गोख्रैनो इलेक्सनखौनो जों थोंजोङै इलेक्सन खालामगोन होननानै जोंनो खोथा होबाय थादों। दा बेबायदि हिसाबै इलेक्सन जुदि जायोब्ला बेयो पियरलि अट'नमास पावार जाहैगोन। आफादनि डेलिगेटनिफ्राय मा थांखि आरो नोजोर लानाय जाखो? प्राइम टाइम निउससिम, बड'लेण्ड निउससिम आंनिफ्राय गोजोननाय थाबाय। जोङो मैया खौसेयै मोननै आफादजों मोनसे मेल खुंदों, जेरै UBPO आरो बर' आइजो अनसाय आफाद। बेहाय जोंहा मैया थांनाय 29 फेब्रुवारि दानाव जोंहा डेलिगेट मेल लादोंमोन। बे डेलिगेट मेल लानायाव जोङो माखासे आइजोफोरनि थांनानै थानाय बेनि सोमोन्दै माखासे थांखिफोर लादों, जेरै मबाइलजों मा जायो बेफोरखौबो लानाय जाबाय। लोगोसे आरो आइजो माहारिया
मोनसे समाजखौ दिदोम खालामनो थाखाय मा मा राहा लानांगौ बेखौ लानाय जादों। उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवाखौ जायोब्ला मा जायो बेखौ होबथानायनि सोमोन्दैबो जोङो मैया डेलिगेटआव सावरायनाय जायो। जायनि जाहोनाव जोङो डेलिगेट सावरायनाय समाव जोबोद बेसेन गोनां जादों होननानै जों साननानै लादों। बिहारि लानाय, समाजनि जेंना बेफोर गासिखौबो लानानै जोङो डेलिगेटआव बेसेन गोनाङै सावरायनाय जादों आरो मैया। जिहेतु दानि जुगाव गोबां मानसिफ्रा उन्दै उन्दैयाव हाबा जायो आरो गमायमायै, नोंथांमोना बैसोरखौ होबथानो थाखाय मा मा राहा लागोन? बे उन्दै बैसोआव हाबा जानायाथ' जोंनि गिदिर मोनसे हेंथा। जायनि जाहोनाव बिसोरो गावखौ हाबा जानांगौनि समाव, गेलेनाय समाव बिसोरो हाबा जायो। जायनि जाहोनाव बिसोरनि खांनाय गथ'फ्राबो मेलेमजिबि जाया। बेखायनो बे मेलेमजिबि जायो जेब्ला बिसोरो गेलेनाय सम, बे समाव हाबा जाबाय, गथ'खौ बिसोर फोरोंनांगौ, साब सिखोन लाखिनांगौ बेखौ जेबो रोंला नालाय। बेनिखायनो जों बे उन्दै बैसोआव हाबा जानाय गथ'फोरखौ होबथानो थाखाय गोबां एवारनेसबो लादों जोङो गामि गामि। बे एवारनेसफोरनि हेफाजाबजों जों बे उन्दै समाव हाबा जानायखौ जों आइजो माहारिल' जानानै हानाय नङा, बिसोरनि बिमा बिफा, बिदा फंबाय, गामिनि गासैबो जोंजों खौसे जानांगोन। अब्ला जों बेखौ जुदि बिसोरो खौसेयै थायोबा गोरलैयै जोङो फोसाबलांनो हागोन होननानै जोङो आइजो माहारिनिफ्राय साननाय जादों आरोखि। जायफोर गारजेनफोरनि फिसाफ्रा उन्दै उन्दैयाव बैसोआव हाबा जायो, बैसोर गारजेनफोरनि थाखाय नोंथांमोना मा बोसोन हरनो सानो? जायनि जाहोनाव बिथांमोना जायफोर हाबा जाखांलांबाय बेखौथ' जों जेबो होननो हानाय नंला। जाय हाबा जानानै बिसोरनि संसारफ्रा मोजाङै जालांथों, बा इयुन जोलैखौ बिसोरबादि आरोबाव गोरोन्थियाव दा खोख्लैथों, बेफोरखौनो जों बोसोन होगोन आरोखि बे समाव। जिहेतु नैबे दा जोंना बर'नि थामथि गोरोबथाजों BKWC फैदों, नोंथांमोना आइजो अनसायनि जानानै बेसेबां मदद होदों? बे बाथ्राया जाहैबाय, जेब्ला UBP जोनोम जादोंमोन, दिनैसिम बिथांमोना 3 बोसोरारि कनफारेन्स खुंदों। बे दिनैनि समाव बै समनिफ्रायनो आइजो अनसाय आफादाबो बिथांमोनजों समानैनो गोहोम खोख्लैनानै मावबोफादों। आरो बिथांमोना जुदि जोंखौ एंगारनानै थाङाब्ला बे खौसेजोंनो जों बिथांमोनजों बा बर' माहारियारि गासिबो आफादफोरजों लोगो जानानै जोङो BKWC खौ खौसेयाव मावलांनो हागोन होननानै जों आसा फारिदों। लोगोसे बे बुंनायनि गेजेरजोंनो जोंनाव गोबां आफादफोर दङ, बे आफादफ्रा जोंजों खौसेयै थागोन। BTR नि आउटआव थानाय बर'फ्रा, आं बेखौ मोनसे खावलायदों आइजो आफाद जानानै।